बेयाव spiritually temptation आत्मायाव नोंथाङा दिनैहाय सैनांनानै दङब्ला इसोरनिफ्राय नों गोजान जानानै दङब्ला नोंनि आत्मानि spiritual death जानानै थाबायब्ला आत्मायाव नोंहा गोथै जानानै थाबायब्ला इसोरनिफ्राय नों गोजान जानानै थाबायब्ला नोंहा जेबो purposeless जाबायब्ला थांखि जुदि नोंहा गैया जाबायब्ला आरो नोंनि फोथायनाया बायनानै थांबायब्ला नोङो दिनै इसोरनाव फै नोंनि फोथायनाया जुदि बायग्लिलांबायब्ला नों इसोरनियाव फै नोङो बिनियाव जिरायनायखौ मोनगोन खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ गोबाव सम जाबायमोन इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैनो हायाखैमोन दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव जों मानसिनि जिबनाव जाफ्लायबाय थानाय मोनसे बिसयखौ लानानैहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ गुसुङै सोलोंनो होननानै आं सानदों जाहैबाय नै बेवहाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों जाहैबाय जों मानसिनि जिबनावहाय सैनांनाय एबा टेम्पटेसनखौ जोङो मोननो हायो आरो बे सैनांनाया जोंनि जिबनाव माबोरै हाबो बियो माबोरै जागायजेनो होनोब्ला नै बेवहाय नाम्बार 1 जाहैबाय बे सैनांनाया फिजिकेलि टेम्पटेसन जोंनि मोदोम हिसाबै सैनांनाय एबा मेंनांनाय बेनो जाहैबाय मा जों मानसिया जेब्ला लुबैयो बांद्राय नांगौनि बाराखौ जोंहा लुबैनाय थायो नङा होमबा लब थायो बेनिफ्राय जोंहा मोदोमनि जि सैनांनाय बे जोंनि गेजेराव नुजाथियो जोंनि रोंगौथि हिसाबै जों जेखौ मोननो हायो बेनिख्रुइ बांसिनखौ जों मोननो लुबैनायाव जोंहा मा देहानि एबा मोदोमनि टेम्पटेसना नुजाथियो एबा सैसोनाया जों नुजाथियो आरो जेब्ला जों बांद्राय खामानि मावगोन उन्दुनाय गैया जानाय गैया अब्ला जोंनि जिबनावहाय बे मोदोमनि सैनांनाया नुजाथियो नाम्बार 2 जाहैबाय इमोशनेलि टेम्पटेसन जोंनि गोसोनि जे सैनांनायफोर गोसोनि साननायजों मालाबा जों गावखौनो हारसिं फिल खालामो आरो जों दुखु खालामो नैबे मोनसे इमोशनेलि टेम्पटेसन जोंनि जिबनाव फैयो थामथिया जाहैबाय स्पिरिचुवेलि टेम्पटेसन आत्मायावहाय सैनांनाय आरो भुगिनांनाय बेफोर जाहैबाय जेब्ला जों इसोरनिफ्राय जोङो डिसकानेक्ट जानानै थागोन इसोरजों जों सोमोन्दो गैया जागोन अब्ला जोंनि जिबनाव बे आत्मानि सैनांनाया फैयो जेरै जोंनि गोसोआव जोंनि गाज्रि साननाय जों लुबैनायखौ मोनजोबैयाव जोंनि गोसोफ्रा गाज्रि मोनो आरो जोंनि देहाफ्रा सैनाङो बेबायदिनो आत्मायावबो जेब्ला जों आत्मानि आहारखौ जाया जागोन इसोरनिफ्राय जोङो जेब्ला डिसकानेक्ट जागोन फोनांजाबनाय गैयै जागोन अब्ला आत्मानि सैनांनाया आत्मानि गिनांनाया जोंनि जिबनाव सौफैयो आरो जोंनि जिबनावहाय मोनसे पारपसलेस जेबो थांखि गैयै उद्देश्य गैयै जायो होनना बुंदों आरो जोंनि फोथायनाया लस जायो जोंहा गैया जायो बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोदोमनि सैनांनायनि बाथ्राखौ आं बुंनो सानाखै नैथियाव गोसोनि सैनांनायनि बाथ्राखौ आं बुंनो सानाखै थामथियावहाय स्पिरिचुवेलि टेम्पटेसन एबा आत्मानि सैनांनायनि बिसयावसो आं नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ लानानै फैदों बेनिखायनो नोंथांनि जिबनावबो जुदि नोङो दिनै इसोरजोंहाय कानेक्सन गैलाब्ला डिसकानेक्ट जाबायब्ला नोंनि आत्माया सैनांनायाव भुगिनांनानै दं होननानै नोङो साननानै ला आरो नों गावखौ बिजिरनानै नोङो इसोरनिफ्राय जेब्ला डिसकानेक्ट जाबाय गावखौनो जेबो थांखि गैयै नों साननानै लाबाय आरो नोंनि फोथायनाया खमायलांबाय थागोन बेनिखायनो नोंथांनि जिबनावबो नों जुदि गावखौहाय आत्मायाव गोथै होननानै साननानै लाबायब्ला मोदोम हिसाबैबो इमोशनेलिबो नों गावखौहाय लोरबां साननानै लाबायब्ला दिनै आं मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बेनो जाहैबाय जों फरायफ्लायबाय थानाय माथाइनि 11 बालाबनि 28 सिरि बेयाव जोंखौ मा बुंदों औ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर जोङो संसारनि मोदोमनि मावनानै जोङो मेंबायब्ला आत्माखौ नोङो जुजिनानै जोङो मेंबायब्ला बेबायदि मानसिखौ दिनै इसोरा लिंदों नोंसोरो आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन दिनै नोंथाङा आत्मायावबो मेंबायब्ला गोसोआवबो मेंबायब्ला मोदोम हिसाबैबो नोङो सैनांबायब्ला फोरबोनियाव फैदो आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायहोगोन जेब्ला जों मानसिया खामानि मावनानै मेङो जों जिरायोब्ला जोङो गोजोननाय मोनो जोङो मेंगानाय मोनो जोंनि गोसोआ जेब्ला बायग्लियोब्ला जोङो सिरियै हारसिङै थानानै जोङो गोजोननाय मोनो बेबायदिनो नोंनि आत्मायावबो दिनै इसोरनिफ्राय डिसकानेक्ट जानानै नोङो मेंबायब्ला दुखुआ नोंखौ नारसिनबायब्ला इमोशनेलि नोङो लोरबां जाबायब्ला दिनै इसोरनियाव फै नोंनि फोथायनाया जुदि बायग्लिलांबायब्ला नों इसोरनियाव फै नोङो बिनियाव जिरायनायखौ मोनगोन होनना बुंदों 29 सिरियाव जोंखौ बुंदों नोंसोरो आंनि जुंगालखौ बां इसोरनि जुंगालखौ बां आरो आंनिफ्राय सोलोंदो मा सोलोंनांगौ मानोना आङो सोद्रोमा आरो गुरै मानोना इसोरा फोरबो जिसु ख्रिस्टआ सोद्रोमा आरो गुरै आंनियाव
इसोरनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन नामा? दिनै नोंथांमोना जिउआव गोजोननाय नागिरदों, आं दिनै जिउआव गोजोननाय नागिरदों, नाथाय आं इसोरनिफ्राय फोरबोनिफ्राय गोजानाव थाङोब्ला बेखौ आं मोननाय नङा। मोदोमनि गोजोननायखौबो आं मोननाय नङा, गोसोनि गोजोननायखौबो आं मोननाय नङा, आरो आत्मिक जिउनि गोजोननायखौबो रंजानायखौबो आङो मोननाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना दिनै इसोरनिफ्राय गोजानाव थांबायब्ला, मोदोम हिसाबै गोसोनि हिसाबै नोंसोरो लोरबां जानानै दङब्ला नोंसोरनि जिउआव गोजोननाय मोनगोन नामा? फोरबोनियाव फै, मानोना आंनि जुंगाला बाननो गोरलै नामा? फोरबो इसोरनि जोंनो होनाय जुंगाला, बिनि बिबानफ्रा, बिनि बोसोनफ्रा गुरै आरो गोरलै, आरो नोंसोरनो आं बानहोगोन बिबाना रेजें नामा? इसोरा दिनै जोंनो बानहोगोन बिबाना, जोंनो मावहोगोन खामानिया बियो रेजें आरो गोरलै नामा? जाय खामानिखौ जों मावनानै जिउआवहाय गोजोननाय मोनगोन, जाय खामानिखौ मावनानै जों दिनै आत्मायाव गोजोननाय मोनगोन, बासायजानाय मोनगोन, रंजानाय मोनगोन। दिनै इसोरा नोंथांखौ हास्थायदों, दिनै नोंथांखौ लिंदों। बेनिखायनो जों बिनि लिंनायाव जों खोनासङो। बेनिखायनो दिनै आं मोदोमनि गोसोनि बाथ्राखौ आं बुंनो सानाखै, बेयाव स्पिरिचुवेलि टेम्पटेसन, आत्मायाव नोंथाङा दिनैहाय सैनांनानै दङब्ला, इसोरनिफ्राय नों गोजान जानानै दङब्ला, बेनि थाखाय आं बाथ्रा बुंनो लुबैदों। बेनिखायनो जों माब्रै बेनिफ्राय जों अभारकाम खालामनो हागोन? नोंनि आत्मानि स्पिरिचुवेल डेथ जानानै थाबायब्ला, आत्मायाव नोंहा गोथै जानानै थाबायब्ला, इसोरनिफ्रायनो गोजान जानानै थाबायब्ला, नोंहा जेबो पारपसलेस जाबायब्ला, थांखि जुदि नोंहा गैया जाबायब्ला, आरो नोंनि फोथायनाया बायनानै थांबायब्ला, नोङो दिनै इसोरनाव फै। बेनिखायनो नों इसोरनाव फैनो थाखाय मा खालामनांगोन? गावखौहाय नाम्बार वानआ जों मा खालामनांगोन? प्रेयार, आर'ज खालामनांगोन। जों रेगुलार जोङो आर'ज खालामनो नांगोन होनना बुंदों। मानोना आर'जनि गेजेरजों नोंनि गासै सैनाय दुखु दाहानि बिबानखौ इसोरा बानस'यो, आरो बे आर'जनि गेजेरजों जोंनि गासै समस्या प्रब्लेमफोरा गासैबो गोजान जायो। नाम्बार 2 जाहैबाय स्क्रिपचार, इसोरनि बोसोननि जे बाथ्रा बायख' लिरनाय, जों बेखौ फरायबाय थानांगौ। माथाइनि 4:1-निफ्राय 10सिम जेब्ला जों नायगोन, बेयाव जों मोननो हायो, जेब्ला फोरबोनि बाथ्राखौ नोङो फरायगोन, बेखौ अध्ययन खालामगोन, मेडिटेसन खालामगोन, अब्ला नोंनि जिउआवहाय बे आत्मानि जे थैनानै थानाय बियो थांखांफिनगोन नामा? 3 नाम्बारावहाय फेल'शिप, जोङो लोगो लाज्लायनो नांगौ। जोंनि गिर्जायाव, जोंनि न'सुंसेनि मानसिफोरजों, जोंनि न'खरफ्राव जोङो गिर्जा खालामनो नांगौ। जोंनि साखाथि फाखाथि थानाय इसोरनि फिसाफोरजों जोङो लोगो लाज्लायनांगौ। जोंनि लोगोफोरजों जों इसोरनि बाथ्राफोरखौ रायलायनो नांगौ। अब्लाना नोंथांनि जिबनावहाय दा हलि स्पिरिट, गोथार जिउआ जायगा लागोन। आरो जोंनि फोथायनाया बेनो, जेब्ला इसोरजों नांनानै थायो, जेब्ला नोंनि जिबनाव इसोरनि हलि स्पिरिटआ, गोथार जिउआ जायगा लागोन, नोंथांनियाव इसोरनि फारसे फोथायनाय, जे अननाय, आरो इसोरनि जे नोंनो मोदोम हिसाबै नांगौखौ बियो नोंनो होफ्लायगोन, गोसो हिसाबै बियो नोंखौहाय गोजोननाय होगोन, आरो आत्मायावबो बियो नोंखौ फोथायगोन, आरो जिउआव नोङो इसोरनिफ्राय जे डिसकानेक्ट जानानै दंमोन, नोङो इसोरजों आरो सुज्रायफिननो हागोन। जिउआव नोंहा जे पारपसलेस जानानै दंमोन, जे आसा गैयै, भरसा गैयै जानानै दंमोन, बेयाव नोङो आसा मोननो हागोन। आरो जे नोंनि फोथायनाया बायग्लिनानै थांबायमोन, बेयो आरोबाव गोदानै रोदोमखांगोन नामा? बेनिखायनो जों दिनै इसोरनियाव फैयोब्ला, जोङो गासैबो नोंनि आत्मानि जे थैनाय, बियो गोजान जागोन, आरो नों गोथां महर मोनगोन। बेनिखायनो जों दिनै इसोरनियाव फैनोब्ला मा खालामनांगोन? रिपेन्टेन्स, गोसो गाबनांगोन। इसोरनियाव जोङो सिमान लानांगोन, प्रभु जिसु ख्रिस्टखौ आंनि जिउनि बासायगिरि होननानै आङो एक्सेप्ट खालामनानै लानांगोन। अब्ला आंनि मोदोमनि सैनांनाय, आंनि गोसोनि गाबनांनाय, आरो आत्मानि जे थैनाय, बे गासैबो गोदान जाखांगोन, आरो गोदान जिउ मोनगोन। इसोरनि अननाय आरो आशीर्बादखौ अब्ला जोंनि जिबनाव जों मोननो हागोन। जेब्ला नोंथांनि जिबनाव इसोरनि अननाया, आशीर्बादा आरो बोरा थागोन, नोंनियाव आग्लाय बिग्लाय मोदोमनि धोन दौलत गासैखौबो इसोरा नोंनो होगोन। गैया जानो हागौ, अब्लाबो नों रंजानानै थानो हागोन। गोसोआव माब्लाबाबो दुखु जानाय नङा। नों गावखौ माब्लाबाबो लनलिनेस एबा हारसिं फिल खालामनाय नङा। मानोना नोंजों इसोरा लोगोसे दङ, आरो इसोरा नोंखौ सहाय खालामबाय थागोन। आरो नोङो जेब्लाबो इसोरजों सोमोन्दो लाखिबाय थानो हागोन। आरो नोंनि जिउआव मोनसे गोदान आसा, मिजिं आरो बरसाजों नोङो जाफुंसारगोन। आरो नोंनि फोथायनाया बे गोदानै सुज्राय जागोन, आरो जिउआव नों गोजोननाय, रंजानायखौ नोङो मोननो हागोन। बेनिखायनो जों दिनै बेखौनो सोलोंनि। जों दिनै जिउआव मेंदोंब्ला, मोदोम हिसाबै, गोसोआव आरो आत्मायाव जोङो मेंनानै दङब्ला, फोरबोनियाव जोङो फैनि। मानोना बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायहोगोन।
मानोना फोरबोनि बान होगोन बिबाना बिनि जुंगाला रेजेंथार जों दिनै बयबो इसोरनियाव फैनानै रेजें जुंगालखौ बाननि आरो जिउआव गोजोननायजों फोरबोनि लामाजों जोङो दावगालांनि इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामनोसै आमेन गोजोनथों